नैखौ लाबोदोंमोन नैयो लामायावहाय सोरबा फुनानै दोनहरदोंमोन अनो नालाय बिबार अनग्रा मानसि ओंखायनो लाबोबाय आरो ओमफ्राय पुदिनाया नै थांबावबायसो बाजाराव बायना लाबोनायानो बारा रोदा गैयामोन आरोना थांबावबाय गायस्लायना होनांगोन इदि गुवार माबायावहाय माबायावहाय गुवार गामलायावहाय Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै आङो दायो बेरेफुंजानो दुगैखांनानैहाय दायो आङो एसे माबा माबि गायनांगौ दंमोन बेखौ गायगासिनो आङो फोसाबगासिनो ओमफ्रायहाय दिनै आनैया बिराद मिस खालामदोंनो नानिखौ नायदो आनैया मा बुङो बे भिडिअनि गेजेरजोंहाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थारो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नै गायबाय आङो मोजां आल लायाबानो थैहां जायो बिबारफोरानो मिन्थावनासो सा लोंसै ओमफ्राय सा खिन्थु आखाइखौ सुहैग्रोनोसै आं नैलाय हाहाबजोब्बाय सा लोंसै रावबो गैया नानि गैया ओंखायनो बरिं नांदों सानैजों मेथाइ जाबाय दं नायनांदों नानिखौ गोसोखांनानै गोसोखांदों नानिया फनबो हरा मालाय थांनोफ्राय बिजामादै मोननायखाय नानिया मालाय जोंखौ गोसोखांला आंखौ गाबनोसो ओंखारलायबाय गाबदों गाबमारदोंसो आं नङा नानिया सिगांनि बायसाबा मिनि खुसि थानायबा आं बांसिन मिस खालामगौमोन हाबानि सिगांनि एसे सिरि थाग्रा जाबायना ओंखायनो बारा मिस खालामाखै आरोना थांबाय होनबाबो गोसोखांदोंब्रा आं नानिया फन हरथारला मालाय गाबनोबो ओंखारो गाबदों होनबालाय ओमफ्राय दा मोदैया थाबखौनो फैयाखैबा मानो जायाखै ओमफ्राय नानिया आंनो गस्ला बायना होगोन होनना बुंबाय ओमफ्राय गैया ओमफ्राय नैया आं साहा लोंगासिनो नै मालाय आनैया जोंहा सेन्देल गोदान बायदों मालाय हाबायाव गाननो हनै आं फारसे गाननो नै जायालै थुनथ्रि आथिङानो फिसा जाथारो जाया हनै ओमफ्राय नोंनिया मादै हाबजायो मोजांथारसो नुदों माथो मोजांथार नुदोंब्रा मोदोम कालारजों वाह भेरि नाइस भेरि बिउटिफुल होनदो मोजांथार नुदोंलै बरिया मोजां नुमारदो वाव मालायसो गोदान सेन्देल मालायसोहाय स' गाइस दायो पार्सेल এটা আহিছে চাও এতিয়া ওলাই কিনে কি আহিছে কিবা আহিল প্লেট আসলে ইন্ডিয়ান সিজার পিনে শুনছো তো কমান উঠাই কিনে এইটো ৰেডিঅ' নাই থোৱা নেকি আমি এইটো দিয়ে কাট কৰিব লাগিব ইয়াতে নাই ন কিবা হৈছে কিবা হিল অৰ্ডাৰ কৰিছিল নেকি হিলৰ আহিছে নেকি অলৰেডি পেড দেখাইছে কিবা ফুড হে बेलासियावहाय आंना लोगो फैदोंमोन आरोना ओमफ्राय बेबो सफैदों पार्सेलबो सफैदों ओमफ्राय सानैबो आनबक्सिं खालामबाय आरोना मा सफैदों सानदोंमोन आङो माने आं जेबो अर्डार खालामथ'वाखैमोन ओमफ्राय मा सफैखो सानबाय थादोंमोन आङो नायदो मा सफैदो स्पन्सरनि माबा आरो स्पन्सरनि फैदो एभारटिननि इन्टिमेट वास ओमफ्राय एभारटिननि क्रिम हेयार रिमुभेल बिकिनि लाइननि बे फैदों ओमफ्रायहाय पेड्स আহিছে स्पन्सरनि এইটোৱে লাভাৰ हो ইউটিউবাৰ হলে কিবা নহয় কিবা এটা মানে ফুইৰ আৰে बेयाव बाटार जायो आरो टेस्टी ना मायना टेस्टी किन्तु बाटार लगाव बाटार लगानांगोन आरोना ओके एसे ओमफ्राय नै बिदिनो साहा लोंलायनोसै नै मिठा आलु स्वीट पोटेटो
Oh, satu butter di sana. তোমাকে দেখা দি দিয়া জানাসৈ Itu kami itu yang dia. Eta ataকে. Kalarটো বহুত ভাল লাগিছে ন? ধুনীয়া বস্তু দেখা পালে মানে আমি সুমা কৰো পুৰা Cuma di kita. সুমা दाना आङो साहा एडिक्टेड जालांबाय आरोना खिन्थु आङो सुगार एड खालामाबाबो आं स्टेभिया इउज खालामो आरोना गवायाव थांनानै आङो बिराद साहा एडिक्टेड जाबाय आरो सिगाङावहाय बिदिनो सोरनिबा न'आव आलासि जानो थांबा बिदि माने गोबावजों लोंनाय जायोमोन खिन्थु दाना आङो दैलि लोंनायानो जायोसै आं माने एसे गोजानाव थानांगौ एभयड खालामनांगौ आङो खिन्थु लोंफ्लांबाय थाग्रा जागासिनो आरोना दा साननैसो र' ट्राइ खालामनांसिगोन गारनो थाखाय মোৰ ফোনটো বেয়া হৈ গ'ল অকণমান কিবা দেখা পায় Motor berapa ban? मोनफैबाय जोंनाव गारिया लांफैदों स' दायो आंनि लोगोजों आंजोंहाय थांगासिनो VLCC आवहाय बेयावहाय आङो हेयार ट्रिटमेन्टनि बागै एसे रायलायनांगौ दङ आरो बेहा अलरेडि ट्रिटमेन्ट सोलिगासिनो आरोना बेयावहाय ट्रिटमेन्ट मिन्स बिदि लोमजानाय माबानाय बिदि नङा लेजार ट्रिटमेन्ट खालामदोंमोन बियो हेयार रिमुभेल खालामदोंमोन नालाय बेनि ओमफ्राय आंना हेयार रिग्रथ जानायनि आरोना एसे हेयार लस जादोंमोन ना बेनि बागै हेयारनि बागै बिराद गाज्रि जादों स' बेखौनो जों रायलायहैनो थांदो सफैया जोंना दंथ' आरो চাহ খাম এতিয়া আমি কি খাই আছো চাহৰ লগত মুড়ি মই যে বহুত আগত মুড়ি দি চাহ খাইছিলো ময়ো বহুত গেপছ দিন খোৱা নাই কিন্তু আজিকালি মই এডিক্টেড হৈ গলো মুড়ি আৰু চাহ কাৰণ মুড়ি খালে মোৰ অকমান হালকা মেহসুস হয় বহুত কষ্ট আৰু হে কি এইটো বাটাৰ দি কিনে চাহ বনাইছে এই ক'ত গ'লো এইজনী Cheers. Sahidi, cheers. Cheers. টেষ্টি হৈছে বঢ়িয়া মজা After a long time আমি আজি লগ পালো ন লগ পালো বহুত দিন আৰু বহুত দিন ক'তো ঘূৰিবও যোৱা নাই আমি এবাৰ যাম আমি পুৰা প্লেনিং কৰি আছো ভাল এটা প্লেনিং কৰি আছো তোমাক দেখাই নাই অকমান আগলৈ পুৰা প্লেনিং কৰি আছো আমি এতিয়া আকৌ বাহিৰত যাব কাৰণে ন সো জলদি জলদি হওক ক্ৰছ ফিংগাৰ বাটাৰটো ওপৰত দি দিছে মই খোৱা নাই আগতে ভাল লাগিছে কিন্তু খাই দুবাৰ কি দুবাৰ বাটাৰটো বেছি হৈছে মই দুবাৰ খাইছো তেনেকুৱা ভালে হৈছে चाखालिया बांसिन टेस्टि जासिनो नोंसोर थांनो दे नोंसोरो लोगोफोरजों थांदो जोङो थांथ'ला गुमैयाबो माहाबा थांबाय दे नोंसोर बिदिब्ला थेंक यू सो मच गाइस जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्रायहाय गोबावनि उनाव लोगो मोननायथ' एसे माबा खोथा रायलायनांगौ दिसुन नोंथांमोनजोंहाय टाटा बाय बाय होनसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन